आङो गिबियावनो गासै ससियेल मिडियाखौ मोजां मोनग्रा नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बयनिसिमबो गोसो गोरबोजों रायजोनि जानानै आरो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जोङो दिनै लावख्रिगुरि गामिनि जानानै बुंनो थाङोब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय देवस्रि BCDC आरो बिनि सिङावनो जों लावख्रिगुरि गामि हिसाबै जों बेवहाय मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ लानानै जोङो फोसावहरनो लुबैदों आरो बे दिनैनि बे फोसावनायनि गेजेरजोंनो जोङो सलुसनाव समाधानाव जोङो फैजानो लुबैदों। बेनो जाहैबाय मैया मेनि 14 थारिख 2023 अर्थात सनिबार बाराय बेलासि समाव जोङो बेवहाय माखासे नैबे हानि दखलखौ लानानै एसे थरख' बिथरख' जानो गोनां जादों। जाय बिथां ओरैहाय सानथालि कब्रा पार्टिनि माखासे साथाम लिडारफ्रा जोंनि सायाव फैनानै गोबां माखासे रावनि गेजेरजों जोंखौ गाज्रि बाथ्रा बुंनानै जोंनि बे दखल खालामखानाय हाखौ बिथांमोनहा सेनो एबा आवगायनो नागिरदों। जों बिनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ आं बुंनो गोसो जादों। मानगोनां साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं मिथिहरनो लुबैदों। जोंनि लावख्रिगुरिया दिनैसिम 40 बोसोरसिम जोङो थागिबि हिसाबै जोङो दं। दा बिनि गेजेराव जोङो 6 बोसोर नैबे निज्ला दैजों लोमसाव जानानै हा न' बां खुरखा जालांबाय, गायग्रा फोथार गैला आरो बिनि गेजेराव 3 बोसोर जोङो रिलिफ थानो गोनां जाबाय। बेखौ जों बयबो मिथिगौ, जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा मिथिगौ आरो सरखार बिथिंनिफ्रायबो मिथिगौ। दा बिनिखायनो जोङो सिगां समनिफ्रायनो जोङो सिन्था धारना खालामनानै जोङो मोनसे सिन्था खालामनायनि गेजेरजों सावरायलायनानै जोंनि बे लावख्रिगुरि गामि साहाजों आरो ओरै सानजाजों निजा सेरावनो थाखानाय हा बेखौ जोङो सिगाङावनो रायलायलायनानै एसे बयबो मोननाय जाथों बेखौ जोंनि नामाव जोङो दखल खालामनानै दोनदोंमोन। आरो बे दखल खालामनानै दोननायाव गासै जोङो गामियारि हिसाबै जोङो न'खरफ्रा परियालफ्रा बेवहाय बोसोराव खनफा बिदिनो थारुन गायनाय आरो बिदिनो सिबिं बेसर बोसोराव खनफा सन हिसाबै मावफैबाय थादों। खालिल'नो जोङो सरखारनि माखासे नेम निथिखौ मानिनानै फरेस्टनि माखासे नेम निथिखौ मानिनानै जोङो बेवहाय न' लुनानै थाफैथ'वाखैमोन। आरो बेवहाय न' लुनानै थाफैथ'यैनि जाहोनानो जाहैबाय मानोना जोंहा ओरै थाखानाय गामि हिसाबै दंखायोमोन खाथियावनो, बिनिनो एटाच नोंथांमोनहा दा ससियेल मिडियानि गेजेरजों नायनानै लानो हागोन। खाथियावनो निज्ला दै सेर दङ। दा बिनिनो जोङो बेखौ जोङो 2 नं लावख्रिगुरि हिसाबै जोङो ग्राम सभा जोङो दानानै लाबाय, FRC कमिटि जोङो दानानै लाबाय। खालिल'नो जोङो सरखारनि प्रसेस बायदियै जोङो खारनोल' दायसै आरो जोङो सिरि जोङो एसेब्लाबो खबर लागासिनो दं। जेब्ला सरकारा माबा मोनसे सार्कुलार खालामगोन जोङो रायलायलायनायनि गेजेरजों अफिसियेलि हिसाबै जोङो खारनानै जाहाथे जों बे दखलनि थाखाय जोङो 2 नं लावख्रिगुरि हिसाबै जोङो जों गामि हिसाबै जोङो मोननो हायो। दा बेखौ आङो मिजिंथिदों। आरो लोगोसेनो मैयानि जाथाय जानायनि सायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों, फोरमायनो लुबैदों। आङो ससियेल मिडियानि खौरांगिरि बिथांमोनखौ हांख्रायनायनि जाहोना जाहैबाय जोङो गामि हिसाबै जाय बिथां ओरैहाय सावथाल कब्रानि जानानै बिथां ओरै बादल ना मा नामनो बादल देवस्रि एरियानि आरो सासेया जाहैबाय राम सरेन आरो सासेया जाहैबाय बाबुराम बेरलां बस्तिनि। बिथांमोनहा जोंनि बे लांदां जाखानाय हायावनो जों जेराव जोङो दिनैसिमाव जोङो न' गायसनथ'वाखै सरखारनि नेम निथिखौ मानिनानै, अब्लाबो बिथांमोनहा जोंनिसो दखल खालामखानाय होननानै बिथांमोनहा जोंजों कन्टेस्ट खालाम बेवहाय न' गायसनफैबाय थानो नागिरदों। आरो जों एसे एनै गावबागाव प्लट हिसाबै बागान गायो समाव खाथियावनो जोङो बागान गायदों। बे बागानखौबो गासैबो बेरा होनाय मानायफोरखौ बोफाय बोसि गासैबो थारफोरखौ लानानै थांजोबो गासिबो। दा बेफोरखौनो जोङो सिन्था खालामलायनानै मैया गोबां थरख' बिथरख' जानो गोनां जादों। दा बेखौनो जोङो सिन्था खालामदों। मानगोनां साफ्रोमबो दानि गोदान रलिं सरखार आरो माखासे बर' हारिनि गोबां संगठन दैदेनगिरि नोंथांमोननिसिम आं बेखौनो आर'ज गाबो, नोंथांमोननिसिम आं खावलायनो लुबैयो। जोंनि बे लावख्रिगुरि गामिया दिनैसिम गोबां हालोदाव दं। 6 बोसोर जोङो रिलिफ थानायनि गेजेराव आरो देग्लायबो मा जागोन मा मागोन बेखौ जोङो मिथिया। जोङो देग्लायनि अबस्थाखौ नायनानै जों सिन्था खालामनानै जोङो बेवहाय 2 नं लावख्रिगुरि गामि हिसाबै जेन' जोङो फसंनो हायो आरो जोंनि बे दखलखौ जों मोननो हायो बेखौनो जोङो आसा खालामदों। बेखायनो गेदेर गोलाव आरो साफ्रोमबो सारमोननिसिम आङो लुबैदों जाहाथे बिथांमोनहा जोंनिसिम फैनानै आरो बिथांमोनहा जाय जोंजों कन्टेस्ट खालामदों जोंजों ज' जिरायलायनानै सावरायलायनानै निमांसा खालामनानै होयो, आं बेखौनो लुबैयो। बाथ्राया जाहैबाय GPS जोङो खालामैनि माखासे जाहोन दं। जाहोना जाहैबाय
जोंहा 2006नि फरेस्ट राइट एक्ट मथे FRCनि माखासे आयेनखौ लानानै जोंबो बावाखै जोङो लावख्रिगुरि हिसाबै फरेस्टनिफ्राय नैबे BTC जाय सिगाङाव 15 बोसोर सासन खालामबोनाय बिथांमोननि गेजेरजों जों मोननो हादों। दा बेखौ जोङो बावाखै मोननायानो दा बयनिबो गेजेरजों जों मोनबाय जेन'बा बिथांमोनजोंबो जों सरजाबफानानै जों मोननाय जाबाय। बेखायनो जों बेखौ गोदान हिसाबै जोङो खालामनानै लाथ'नो हायाखै आरो दुरभाग्यजनक जोङो बेखौ सिन्था खालामनानै जोङो मावनानै लानो रोङिया जोंनि थाखाय दुखुनांथाव जानानै थादों। जोङो बै समावनो जोङो बेखौ गासैबो GPS खालामनानै लाखानायमोनब्ला जानो हागौ दिनैसिमाव माने बे जानो गोनां गोहोमा फैनाय नङामोन। दा बियो जोंनि थाखाय दुखुनि बाथ्रा जानानै थाबाय। बेवहाय जोङो लावख्रिगुरियाव जेरैबायदि दं बेवहायबो थाफैगोन। माखासे जुदा जानाय साफा सानैखौ लानानै जोंनाव 50 न'खर जोङो बाहाय सिडिउल खालामबाय, लिस्ट स्टेट जाबाय आरो 50 न'खरनि गेजेराव जोङो साफ्रोमबो न'खर परियाल हिसाबै न'खरसेयाव 5 बिगा हिसाबै मोननो हागोन बेखौ जोङो सिन्था खालामलायनानै 50जों आरो 5जों हिसाब खालामोबा बाहाय 250 बिगा बि सेक्टरनि एसे बारा बेयाव हा दं आरो ओरै साहाजों खराइबारि, सानजाजों ब्रह्मापारा आरो खोलाजों बेरलां बस्ति बर्डार हिसाबै जोङो लामाबो सिगांनिफ्रायनो जोङो दाननानै होखानाय दङ। बेजोंनो बिथांमोनहाबो थाबायबाय थायो आरो बे गासैबो रायजो राजाफ्रा ओरैहाय जेसेबां देवसि एरियानि रायजो राजा गामियारिफोर दं बिथांमोनहाबो जोंखौ मिन्थिगौ। जोङो लावख्रिगुरि गामि हिसाबै जोङो दानिल' नङा जाय सिगां 15 बोसोराव सरकार सालायदों बिथांमोनजोंबो जोङो गोबां नांदोंमोन, जोङो खावलायदोंमोन, जों आर'ज गाबदोंमोन। बिथांमोनहाबो हानायखिनि गावसिनि सोरबा कन्ट्राक्टरनि गेजेरजों सोरबा सासे MCLAनि गेजेरजों बिदिनो JCBजों एबा फकलेनजों ओरैनो दै दाननायनि आफादत्त माथावरि खोनो थाखाय जोंखौ बिथोन हरबाय थादोंमोन आरो जोंखौ मावनानै होफैदोंमोन। अब्लाबो बे दैखौ लाखिनो हायाखै आरो बे दानि गोदान रलिं सरकारनि जाय बिथां OSD सांग्रां बिथाङाबो साराबो फैनानै नै थांनाय बोसोराव गोबां माने रोजा लाख रां खरसा खालामनानै माथावरि गिदिर खोनानै होदोंमोन। बेबो दैबाना फैनाय लोगो लोगोनो सानथामजोंनो 1 कौटिनि खमाव एसेब्लाबो बे खामानि मावनाया सानथामजोंनो खुरखानानै लांदां जाजोबदों। दा बे दैखौ होबथानो थाखाय गोजौ सरकारनिफ्राय दासिमबो जोंनिसिम जेबो खौरां फैयाखै आरो बे दैखौ होबथानो हायो हाया बेखौ सरकारा जुदि नाजायाब्ला सानसे समाव जोंनि लावख्रिगुरिखौ दंस' खालामनायजों लोगोसेनो सारा ओरै खोलाजों थानाय सान्थिफुर हालामनि जेसेबांनाखि नेसनेलसिम बियो देग्लायनि गेजेरावनो माबा मोनसे मोगथां महर लागोन जों बेखौ नुहुरदों। दानि अबस्थाया माबायदि? दानि अबस्थायाव जोङो बेखौनो बुंगोन नै मैया दाखालि सानथामसोनि सिगांनिफ्रायनो दैया एसे फैनो हमबाय आरो गामियावबो एसे हाबबाय थादों। दानो जुदि दैबाना जाजेननायावनो बेफोरबायदि दानिफ्रायनो हाबबायब्ला आरो जोङो बेखौनो जोङो नुहुरदों जे सप्तासे सप्तानैनि उनाव फिन आरोबाव अखा गोबां हायोब्ला जोबनो गैयै जोङो मानि न' बां मानि उथायनानै लांजानाय बायदि जोङो जागोन। थांनाय बोसोरावबो जोङो गोबां डेमेज जादों। दा बे डेमेजनि थाखायबो जोङो गोबां दुखु मोनदों। सोरहाबा बिदिनो अमा, दाउ, बोरमा लांजादों। मोनायाव बिदिनो 1 घन्टा 2 घन्टा गोबां बिदिनो नारा नाथार फैयो आरो 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टानि गेजेरावनो दैया रानलाङो। दा बेफोरबायदि जोंनि बे निज्ला दैनि समस्या बेफोरबायदि जागासिनो दं। बेनि खारनाव बे हाखौ दा बे जे हा दखल खालामनायखौ मोनजानो लुबैयो नोंथांमोननि? जायनि थाखाय आं बेखौनो बुंदों जों गामि हिसाबै दिनै बेवहाय ज' जानायनि जाहोनानो जाहैबाय जोङो लावख्रिगुरि हिसाबै बेखौ जोङो 2 नं लावख्रिगुरि हिसाबै जोङो बेखौ सायख'दों आरो जाहाथे जोङो बेखौ जोङो मोननो हायो। बिनि थाखायनो आङो दिनै सरकारि बिथिंसिम आरो साफ्रोमबो जोंनि माहारियारि आफादनिसिम संगठन बिथांमोननिसिम खावलायहरदों जेन' जोंखौ माबा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों सलुसन खालामो।